थारैनो नंगौ आथिखालाव गोबां लाइमोनफ्रा ड्राग्सनि शिकार जानांबाय। ड्राग्स लानानै गावखौनो गावनि गासैबो थासारिखौ खहा खालामदों। गावखौ खहा खालामसे खालामनानै गुबुनखौबो खैफोदाव खोख्लैदों। बेबादि जाथायजोंनो दिनै उदालगुरियाव मोनसे साननो गोनां थासारि। जाय समाव सरकार आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा ड्राग्सनि हेंथा गोख्रों सोमावसारदों। बे समावनो ड्राग्स लानानै साबा दुथां लाइमोनफ्रा सानै एबसुनि मावथिफोरखौ गिख्रंथावै गाग्लोबदों। साबा ड्राग्स लाग्रा बर' लाइमोनफ्रा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय दख'रा एबसुनि सानै मावथिफोरखौ गोफार बेगारजों सुदों। सुजानाय सानै एबसुनि मावथिफ्रा गोब्राब जखम जानांदों। जायनाखि दा देहा फाहामसालियाव सानैबो जिउजों जुजिनानै दं। जाथायनि आन्दोखौ बिजिरनानै मिथिनाय बादिब्ला थांनाय मोनाबिलि समाव सनाय दख'रा एबसुनि सानै मावथिफ्रा मावख'सिम फैबाय थानाय समाव ड्राग्सजों फेग्लुंनानै होस्रिखावनानै बायदि गाज्रि बाथ्रा रायलायनाय थासारिखौ लोगो मोनो आरो बेखौनो होबथानायनि थांखिजों बुजायनो फैनायावनो ड्राग्स लाग्रा साबा दुथां लाइमोनफ्रा सनाय दख'रा एबसुनि सानै मावथिफोरखौ गोफार बेगारजों सुयो होननानै मिथिहोदों। आरो बेखौनो लानानै दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआ ड्राग्सनि हेंथायै लोगोसे दुथां हाबा मावनाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमजोबनांगौनि दाबिजों गोख्रों हान्जा सोलाय हाबाफारि लादों। मैया मोनाबिलिनि 9 फेब्रुवारि 2023 मोनाबिलि 6:30 रिंगायाव सनायगाव नवोदया स्कुल खाथियावहाय जि मोनसे जाथाय जालांबाय, जाय माने मुगैथाव मोनसे जाथायनि गेजेरजों सनायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सानै जोंनि गोख्रों मावथिफ्रा माने देगारजों सेखाजों सुजानानै आघात जानो गोनां जाबाय। बे मोनसे जाथायखौनो लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। मैयानि जि जाथाय बेखौ जों एनालाइसिस खालामनानै जों नायदों। जिखिनि जाथाय जादों बे जाथाय जानायनि आन्दोआव 1 नम्बराव जोंहा माने जौ ड्राग्स बेफोरजों लिप्त जाना थानायनि जाउनाव मैयानि बे जाथाया जालांदों। आरो जाय माने जोंनि दखरा आफादनि बिबानगिरिफोर बिथांमोना अफिस फारसेथिं थांबाय थानाय समाव बे गरायमारि आरो बे नैबे सनायगाव बिनि गेजेरावहाय जायफोर ड्राग्सजों माने लथपथ जाना थानाय, लिप्त जाना थानाय, फेग्लुंना थानाय खैजोनमान माने सेंग्राफ्रा, उन्दै उन्दै सेंग्राफोर, बिसोरो खोब माने गाज्रि गाज्रि भाषायै रायलायनाय, होज्रिखावनाय बेफोरखौ नुनानै बिथांमोना होबथानो होननानै बेफोरबायदि गाज्रि गाज्रि भाषा रायनाय आरो बुंनाय होज्रिखावनायफ्रा जे जोंनि ससाइटिनि थाखाय मोनसे गाज्रि, बेखौ एसे बिसोरखौ थद होनो होननानै बुजायनो फैनायावनो बिथांमोना जोंनि बे सनायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोगो बुंथिगिरि मिथिंगा दैमारि, सासे माने ट्रेजारार आकिहिता बसुमतारी, बिथांमोनखौ सासेखौ उदैयाव आरो सासेखौ उनथिंजाय बिखुंथिंनिफ्राय देगारजों सुनानै खोब गाज्रि रोखोमै आघात खालामदों। आरो बिथांमोना माने दासिमबो गुवाहाटी निम केयार हस्पिटालाव दासिमबो ICUआव दङ। आरो माने जोंनि मिथिनायाव खोब गाज्रियैनो बिथांमोना जोखोम जादों। आरो सोखाजानायखौ मोजां देहाखौ मोनोब्लाबो माने जथेस्थ'खिनि समय बिथांमोना नांगोन। बेबायदि गाज्रि रोखोमनि मोनसे जाथाय मैया जालांदों। दा बेखौनो लानानै जोङो माने दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि उदालगुरि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय मोनसे एवेयारनेस जों लाबोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों जे ड्राग्स, जौ जुवाया मानसिखौ मा लेभेलसिमहालागै लांनो हायो। जोङो जाय माने कालप्रिट बिथांमोनखौ उदालगुरि पुलिस स्टेसनावहाय सानैखौ हमनानै लाना फैनाय जादों मैया हरावनो। आरो बिथांमोनखौ सावरायनायाव, इन्टार'गेट खालामनायाव माने पुलिस थाना बा पुलिसफ्रा बुंदों जे बिसोरो जेबो खदानो गैया। आरो दहाय फुङाव बिसोरखौ जोंनिफ्राय थांनानै खबर लाहैनाय जादोंमोन, सोंहैनाय जादों माबायदि जाया बे घटनाया। अब्ला सासेया बुंदों जे मैया हराव मा जादोंमोन बेखौ आं जेबो थदानो गैया होननानै बुंदों। दा अब्ला जोंखौ ड्राग्स, जौआ मा लेभेलसिमहालागै लांनो हायो, सासे मानसिखौ मार्डार खालामनाय बे लेभेलसिमहालागै माने प्रस्तुत खालामना दोनहैनो हायो।
दा बेखाय जों जि समायावनोखि मोनसे गोग्गो समाज दानायनि मोनसे एजेन्डा लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो बुंबोबाय थादों जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै खिन्थु थिग बेबायदि समाव आरो बे मोनसे जाथाय बेराफारसेथिं आसाम गभर्नमेन्टआबो अनारेबल चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव अসমखौनो मोनसे ड्राग्स मुक्त मोनसे स्टेट बानायनो थाखाय बिथांमोना अभियान मोनसे सालायबाय थादों मोनफ्रोमबो जिल्लायाव ड्राग्स माने जाग्रा ड्राग्स फानग्रा जौ जुवाखौ माने बन्द' खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों थिग बे समाव जोंनि उदालगुरियाव बे सनायावहाय मैया मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव जि घटना जाबाय बेयो खोब माने मुगैथाव मोनसे जाथाय आरो बेफोरबायदि जाथायनिफ्राय गोजानाव थानांगौब्ला जोङो साफ्रोमबो रायजो राजा अभिभाबकफ्रा जोङो सजाग जानांगोन आरो जों गावबा गाव गथ'फोरखौ ड्राग्स हेवन खालामनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जोङो मटिभेट खालामनो नांगोन आरो बेखौ माने जोंनि अभिभाबकफोरा जाहाथे गावबा गाव दायित्वखौ पालन खालामो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ एसे थट होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो प्रहाहनखौबो उदालगुरिनि प्रहाहनखौबो जोङो माने खावलायदों जे माने जेराव गतै असमावनो ड्राग्सनिफ्राय जौनिफ्राय मुक्त खालामनो थाखाय खामानि मावगासिनो जों नुनो मोन्दों उदालगुरियाव जथेस्थ'खिनि बे ड्राग्स जौ गान्जा बेफोरखौ हमनाय बेफोरखौ होबथानायनि खामानि मावनाया जथेस्थ'खिनि खम गुबुन जिल्लानि कम्पेरिजनाव दा बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों डिसिनिसिम मोनसे मेम'रेन्डाम जोङो गथायनाय जागोन जाय मेम'रेन्डामाव जोङो माने लिरनाय जादों जे उदालगुरि जिल्लाया जिहेतु उदालगुरिया बिथिं अरुणाचल फारसेथिं इन्ड' भुटान बर्डारबो शेयार खालामो जाय ओनसोलफोरनिफ्राय माने हिउज बेबायदि गान्जा ड्राग्सफोरा बेबायदि साप्लाइ जायो दा बेफोरखौ एसे बन्द' खालामनो बै जायगाफोराव माने थानानै जायफोर माने बेबायदि गाज्रि मुवाफोरखौ साप्लाइ होयो बेफोरखौ हमनायनि थाखाय माने जाहाथे बिहित बेबस्था लायो आरो आयेनिक बेबस्था लायो बेफोरखौ जोङो माने प्रहाहन फारसेथिंबो जों माने खावलायदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आरो मेम'रेन्डामनि गेजेरजों आरो बे मेम'रेन्डामखौ जोङो कपि मोनसे जोङो अनारेबल CM चिफ मिनिस्टार अफ आसाम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिमबो कपि मोनसे जों हरनाय जागोन आरो अनारेबल CEM BTR बिथांनिसिमबो जोङो कपि मोनसे हरनाय जागोन माने दासिम मुं हिसाबै जों मोनदों साब्रैनि गेजेराव सानैखौ हमना मोनबाय आरो सानैया दासिमबो खारनानै दङ खिन्थु उनावहाय जों मोनथिनो मोनदों जे बै जायगायाव बे सनाय जिथु गामि जोबथारनानै बे नवोदया स्कुलनि वाल सेरावहाय मोनसे एबान्डन मोनसे न' दङ जाय न'आवहाय जों मैया मोनाव थांनानै नायहैदों बेयाव गान्जा थफ्ला जों मोनदों जौ बथल जों मोनदों आरो माने सिरिन्स जों मोननाय जादों जों बेखौनो एसे माने मोनदां हादों जे सिरिन्सबो जिहेतु नुदों बेयाव माने ड्राग्सखौ सिरिन्सजोंबो लानाय जायो बे जायगायाव दा अब्ला बेयावहाय खोब बे साब्रैल' नङा जों मिथिनो मोनदों जे गोबां मानसिफ्रा बेयाव थांनानै बे खाथि खाला थानाय ओनसोलनि इयुथ्सफोरा बेयावनो थांनानै बेबायदि ड्राग्स जौ जुवा बेबायदि बे न'आवहाय सोलियो दा बेखायनो माने आं खावलायनोसो नंगोन जे बे सनायगाव ओनसोलनि आरो पार्टिकुलार जाय गामिनि जुरिसडिक्सनाव बे न'आ गोग्लैयो बिथांमोना जाहाथे समाज हिसाबैनो मोनसे बेबस्था लायो आरो बे न'आवहाय आड्डा खालामनाय बेफोरखौ जाहाथे कमप्लिटलि बन्द' खालामो बेखौ आं खावलायगोन